बेयावनो जोंनि खौरां नायगिरि बिथांमोनसिम साबायखर थाबाय। नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौनो फोरमायनो सानोदि दिनै जोंहा सेथि हाबाफारिमोन। बे सेथि हाबाफारियाव जोंहा जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां बिटिसिनि EM आगुस्त स्टिगा सार बिथाङा सफैदोंमोन गिबि दरखंखौ बेखेवनाय हिसाबै। बिनि उनाव जोंहा जोंनि बाखि जोंनि साहित्यनि मुसलपुर बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनजों गोबां जोंहा डेलिगेट बायदिसिना जाना थांबाय। दा बिनि उनाव जोंहा अखानायै गाबोन जोंहा 10 नभेम्बर, बे 10 नभेम्बराव जोंहा बर'नि बा थुनलाइनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जों गाबोन देंखो मोनाबिलि खालामनाय जादों। बे देंखो मोनाबिलियाव जोंहा जोंनिनो जाखांफुनाय लाइमोनफोर जेरैहाय आलबिंस्टन बर', गरेस्वर, आरोबाव अनिल मुसाहारि, जाय बिथांखौ बर'नि उदित नारायण होननानै बुंनाय जायो, बिथाङा जोंनि देंखो मोनाबिलियाव नुजाफैगोन। बिनि थाखायनो जोङो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे लिरफैनानै नैबे जानो गोनां फैगौ कालचारेल नाइट बेफोर बिथिङाव बा जोंनि हाबाफारिफोराव नुजाथिफैयो, बेखौनो जों नोंथांमोननि चेनेलनि दारै जोङो फोरमायहरनाय जाबाय। बेवहाय जोंहा बेखेवगिरि महर हिसाबै जोंहा जोंनिनो बारग' EM बिथां आगस्त स्टिगाया बेखेवगिरि महरै सफैगोन। बिनाव गाहाय आलासि हिसाबै दंमोन जोंहा भद्रेश्वर दैमारि, भुटानिस गल्ड मेडेलिस्ट बिथाङा भुटान हादोरावसो गल्ड मेडेलिस्ट, बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। आरोबाव रतन साहित्यनिफ्राय जोंहा गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि बिथांमोना नुजाथिफैगोन। बेखिनियानो जों सानो, जिहेथु जोंनि नैबे गामिनिफ्राय जिहेतु जोंनियाबो गोदोनिफ्राय साहित्य हिसाबै जोंहा बर' फरायनाय बायदिसिनायाव जोंहा दिनैहाय गोग्लैसोनानै दंमोन। मानो होनना बुङोबा दानि जुगाव जोंनि बर' मिडियामखौ फरायनाया खम जाबाय। जाहाथे उनफ्राव जिहेतु जोंनिया बर' मिडियामाव फरायहोयो, बेखौनो जों दिनै बेखौ नोजोर होनानै नैबे जोंनि गामिनिफ्राय जों खुंनायखौ लाबोनाय जादों आरो।